नैया मानबावदों लेङाइ गोथारै आरो गाहाय गोथारै सानै वेलकाम टू माय यूट्यूब चैनल बड'सा प्रोडक्शन यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायना लाबाय मिजिंथियो नोंथांमोना आंनि बे दथि खोन्दोखौ नायना थारैनो मोजां मोनगोन आरो आंनि बाथि खोन्दोखौ आं बेखिनियावनो दोनथ'दोंमोन आङो दथि खोन्दोखौ बेवहाय जागायफिनलायबाय नोंथांमोना नायदो जोबजासिम सुपार हिट जागासिनो दङ दा कसारिपारा गामि भकतपारा हालामनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्ला गामिनि न'खर न'खर बेरायनाय मोनसे हाबाफारियाव नोंथांमोना नुनो मोनदों दिनै थामथि साननि बे आंनि दथि खोन्दो जोङो दा दङ गजेन सरगियारिनि न'आव नोंथांमोना नायदो दा आंनि बे दथि खोन्दोखौ सुपार हिट जागोन बे भिडिअआ नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय आरो दा जोङो फैयै फैनाया पिटु प्रकाश सरगियारिनि न'खराव दंफैयो प्रकाश सरगियारि भिलेज कसारिपारा भकतपारा हालामनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्ला नायदो नोंथांमोना आंनि दथि खोन्दोखौ अच्छा स्कुलनि बेला हे बेल आरो बाखि जिदो माने नों बेल मोनो ना बे सिम्पल माने मिलाया मिलायथारा माने बे बेल बि बेल मिलायथारा माने ओनसोलाव बिदि बांसिनल' नामा ओनसोलाव only one माने बेखौ मोनथिया दिनै बेखौ बाराय जों मोनथियो बेखौनो बाराय जों मोनथिबाय माने बे जेरावबो नागिरनानै मोनाखै आरो जारिमिन नांगौ आरो जारिमिन बे मोनसे जारिमिन बेथ' बहुत बोसोर आगोलनि आरो बे बेला आगोलनि नोंसोरबो नुवाखै नोंसोरनि आगोलावनो दंखानाय आरो बे थाबानो बिसिदो आच्छा मोननो गैया माने बिसिदो आच्छा आसोल बिफाङाखौ दिंखि बनायबायनो आच्छा फेंखासो माने आच्छा दानि बाथ्राया बुंनाया खिन्थु बे गियानखौ माने होबाय आंनो बेफोर गियानखौ जोंनांगौ जुनियरना जों जुनियरफोरा फरायनानै बिफां माने देरनांगौ नुबानो माने बे जिसिदो नुदो दाबो माने गेजेर फरायसालि एमइ स्कुल भकतपारानि गेजेर फरायसालिनि खिथुथिं फांसे बेल दंफां दङ बेसोनो थार बेल दंफां आरो दिनै जासेबां नुदों बेयो सिगां 100 बोसोरनिफ्रायनो बेबायदि माने बे दादैमोआ बुंगासिनो दङ बिसोर जेब्लासिम नुदों बिसेबांखौ नुबाय थादों आरो बिनि गुदि बिफाङा गैलानो बेखौ दिंखिसो बानायबायनो बेनो फेंखासोनो फेंखाबा नोंथांमोना सिन्था खालामना नायदो बिनि गुदि बिफाङा बेसेबां बोसोर आंबो मिथिया रावबो मिथिया बेखौ लिरना दोननाय गैया जिहेतु खिन्थु बेखौ जा नुदों दा बेल बिफां दङ बिसोर थार बेल बिफां आरो बाकिया श्रीफलनो ध्रुबआ बुंनाय बायदिब्ला आरो बे मोनसे जारिमिन जाना दङ जिहेतु बहुद पुराना दंफां आजिखालिथ' दंफाङा रज'यो दानो तक्ता बानायो माबा काट बानायो खिन्थु बेखौथ' बानायाखै आरो बेवहाय बे बेल दंफांनि सिङाव एमइ स्कुलनि सुगिदार सासे बियो बे बेल दंफांनि सेरावनो न' लुनानै थादोंमोन बेवहाय रावबो दम गैया बे बेल बिफांनि सेराव थांनो सिङाव थांनो जोंबो गियो बयबो गियो रावबो थाङा ओंखायनो बिनि बिथाइफोरखौबो जानायखौ जों नुनो मोना डेन्जारेस होननानै मिथिखायो नाथाय बे सेरावनो न' लुना थादोंमोन बे एमइ स्कुलनिनो सुगिदार सासेया ओंखायनो बे फांसे जारिमिन दंफां बेखौनो सावरायदों आरो नोंथांमोना आं फोरमायना होबाय गुवारै हाजोबाखैब्लाबो जाखिनि बुजि मोनदों बेखिनिखौनो फोरमायना होबाय आरो नायदों नोंथांमोना आवगायसिम बे भिडिअखौ दानि बाथ्राया बुंनाया खिन्थु बे गियानखौ माने होबाय आंनो बेफोर गियानखौ जोंनांगौ जुनियरना जों जुनियरफोरा फरायनानै बिफां माने देरनांगौ नुबानो माने बे जिसिदो नुदो दाबो दा बे बाथ्राखौथ' दानि आं बुंनाया जादों दा बेफोर मेथाइया जे दानि आं मेथाइनि बाथ्रा लिरनाय गैला रोजाबग्रा मानसि गैयाबा मेथाइयाबो गोमालांगोन बेसो समस्या जादों लिरनाय थानांगौमोन बा दाबो सब न'आव लिरनो हायो लिराबा खिन्थु गोमालांगोन
एफा एनै माने मोनगोन दाबो नागिरोबा बेखौ फार्स्ट आंनो बुखांनो नाजानायमोन खामफोरा सब माने जिला जिथा जानानै माने बबेबा फंफोरा माबा जोबना दङमोन बेफोरखौ नागिरनानै बुथुमनानै बरिया गुड बेफोरखौ माने दाननानै माने बेखौ खामफोरखौ थुमफिनना गोदानै आरो बेखौ गोदानै हमफिनासो बे दा दिनैसिम थांना दं माबा जोंनि गामियाबो बे गोमालांबायमोन बे कंकरिनि नारसिननायाव बा गुबुन हिन्दुफोरनि नारसिननायाव जोंनि धोरोमा गोमालांबायमोन बे जायगायाव माने गैयानो जालांबायमोन खामफोरा माने रावबो दामलियामोन माबालियामोन दाबो खासे गोमालांबाय जोंना से मागो खालि जे दादु दुबिरामा गोमालांबाय मेथाइ रोजाबोमोन गोमाबाय दा बिदिनो सासे गोमालांबाय थाबा मेथाइयाबो गोमालांगोन नामा बेखौ गिदिर ओंखायनो लिरनाय सिस्टेम थानायमोनब्ला जोंहा मेथाइया थालांगौमोन जों गैया जानो हानाय खिन्थु मेथाइया थालांथोंमोन बेखौ आं लुबैदोंमोन थारमाने दा सासे गोमालाङोब्ला बिदिनो मेथाइयाबो गोमालांगोन कालसारा गोमालांगोन बेखौ आं गोमाजानो बादों आरो मा बुंदों माजगावआव थानायावहा जों जिथु मेथाइ रोजाबोमोन आदसा बे मेथाइ रोजाबनाया थिग आखौ नोंसो आफानाव दंमोन आं नोंनो गोरोबो आरो आदसा मेचिन लगायनाय दैखाराव दुगैलायनि आदसा मल मोदोमनाय नायनानै फुवासे थाव आंनि आफाजों आंनि आफानि मेथाइजों गोरोबोमोन आरो लगायनाय आयनावहा नायनानै खेनाय हनै बिखौ जों गेजेराव थाबा खाम मादलखौ लानानै माने गिदिङोमोन बैसागो फैसा बियोमोन जोङो अनेक जागावहा बे फुथिफोरा माने नोंसा आफा माने जोंनि बिदि माबाहा बे फुथिखौ रोजाबोमोन आं बिराद गोरोबनाय मोनोमोन दा मानसिया गोमाबाय मेथाइया गोमाबाय नामा दारिनियावबो गोसोआव गैला दा दङबाबो माने लिरनाय गैया दा दादैयाथ' ओइलाय बोसोराव खेबसेल'सो सुबिदा फैयो बे खेबसेयावनो जुदि रोजाबाबा मेथाइया बावलाङो गोदोलाङो पुराना फुथिया खिन्थु नोंसा आफा आंदों बे मोजां गोरोबनाय फुथिमोन आदसा पुराना आरो बेनिफ्राय दा बेबायदिनो दा दिनाव जिखिनि गोसो दङ लिरनाय गैया जिहेतु लिरनाय गैयाबाथाय मेथाइया गोमालांगोन दा गुबुन गामियाव बे मेथाइफोरखौ आं बांसिनखौनो नुनो मोनाखै आं दहायनिफ्राय बुंबाय थादों सेरजा सिफुं खाम जथा लानानै रोजाबो मोसायोब्लाबो बेफोरबायदि मेथाइखौ खोनानो मोनाखै दा ओंखायनो जोंनि गामियाव दङ जेला दाबो सम दङ लिरना दोनबानो मेथाइफोरा थागोन मानो होनबा जाबाय आरो दा दिनाव माने रोजाबनायफ्रा खान्दा खुन्दा माने आधुनिक जुगनि माखौबा हादों रोजाबदों कमप्लिट नङा मेथाइया आबुं जायाखै खिन्थु सिगांनियाबा एकदम पुरुना थारमोन साफानि माने जि रोजाबनाय माने आं पुरा गोरोबनाय मोनोमोन आरो बे रखम आंनि एसे माने हि दानाय माने आगर एरनाय माने मोदै रुथु मानो गाबदों आगोलनि सना मानो गाबदों नों गाबनायखौलाय सोर नुदों होननानै नोंसाबा रोजाबोमोन बेखौ जों माने सिगां रोजाबोमोन आइ आफायाबो नायनो फैब्लाबो होआ बुङो आदा बाजैयाबो नायनो फैब्लाबो होगोन होआ बुङो नै बिबान खेवा सिंगानि बानायसिरि लेखा गोरों बिदि रोजाबनाय माने नोंसाफा रोजाबबाय थायोमोन आंनिजों खोब मोजां गोरोबनानै गैला मेथाइयाबो गोमानायनि लामायाव दा बे दादैमुआबो गोमालांबा बेबायदिनो मेथाइयाबो गोमाथारगोन दा बेनो जोंनि समयसाया गोबां खुगा मेथाइ बिदि गोमालांनो हमदों ओंखायनो जाहाथे बे जिखिनि दङ बेबो जाहाथे दा गोमाथों बेखिनिखौ लिरनायनि बेबस्था खालामब्ला आं गोजोननाय मोनगोन मेथाइ रोजाबनाय मानसि गैयाबाथ' मेथाइफोरा गोमालांगोन दा बेथ' समस्या जाबाय दं आमाया लिरना लिराखै मानो समस्या जादों नोंथ' लिराखै लिरनाय माने आं सम लिरनो नागिरगासिनो दं आमाया लिरनाय आं गितफोर मेथाइफोरखौ लिरगासिनो दं दंबादिनो लिरगासिनो दं आं ज' खालामनो नागिरदों गांसे ज' खालामनो आरो दिनै जोङो बे मोसौ थुखैनायनिफ्राय जागायनानै आं माने बे बैसागु मेथाइफोरखौ बैसागु जोंनि बर'नि गेजेराव दा बेबायदि जोंहा रंजालि बैसागु बेबायदि जोंहा गोदोनिफ्रायनो बिदि माने ज' न'खर थांनानै माने बैसागु रंजानायजों लोगोसे बैसागु मागिनायजों लोगोसे बेफोर हारिमुखौ जों माने फालिबोगासिनो दं बेफोरथ' जों बेथ' दिनैनि नङा गोदोनिफ्रायनो माने फालिबोबाय थानाय बैसो आगोलनिफ्रायनो दा जों बिदिनो लाखिनो थाखाय जों नाजाबाय थादों नाजाथाबबाय थादों दिनै रोजाबदोंबाबो बोसोराव खेबसेल'सो रोजाबदों आरो आबुङै रोजाबजोबनाय जायाखै मेथाइखौ समनि आंखालाव रोजाबजोबनो हायाखै गलाय गथाय दसे रोजाबदों दा ओंखायनो
दा रोजाबगिरियाबो जोबलांबाय सासे नैया बे नोंनि न' खाथियावनो दानि रोजाबनि न'आव थागासिनो दं से मागो खालि जिउ जोबलांबाय रुंसारि जाबाय दा बेबायदिनो सुबुंफोरा जोबलांबाय मेथाइफोरा जोबलांगोन ओंखायनो आं बे मेथाइआ जाहाथे जोबनो नाङा ओंखायनो लुबैना लिरजानो लिरना दोनबा जोंहा जुगामि जागोन लिरना दोनबा जोंहा जुगामि जागोन आरो ओंखायनो आं नाजागासिनो दं आं नाजागोन आरो आमाया मा मिथिदों आं मिथियाखै आंनि नोजोराव गुबुन गामियाव बेबायदि खाम जथा सिफुं लाना मोसायोब्लाबो बेफोर खुगा मेथाइखौ रोजाबना मोसानायखौ नुनो मोनाखै दङना माय गैया बायदि मोनदों माथो बेबायदि हारमनि लानानै मेथाइखौ रोजाबो नंगौ खाम जथा सिफुं सेरजा लानानै रोजाबदोंब्लाबो बेफोर खुगा मेथाइखौ रोजाबनायखौ जों खोनानो मोनाखै गुबुन गामियाव ओंखायनो जोंनि कसारि बारियाव दं जिहेथु बे मेथाइखौ जाहाथे लिरनायनि बेब'स्थाखौ आङो सानै साथामनो बुंबाय लिरनाय जाथों आमाइखौबो खावलायदों आं लिरबायनो थादोंसै थांनाय बोसोरावबो लकडाउननि कारण रोजाबनो मोनासै माय बावगारदो किसुमाना आरो दैया थांनाय बोसोराव थाद'बाय दा जोङो दादु बिरामनि न'आव फैदों रुंसारि जाबाय बेबो रोजाबगिरिमोन नाथाय जोंनि गेजेराव गैला रुंसारि जालांबाय नायलायदों नोंथांमोना आरो गुबुन मोनसे मेथाइ एबारनिया बबे मेथाइ जाबाय बैसागो बोथोराव खेबसे रंजानायखौ गाज्रि दामा बेखौ खननोसै बरिया जागोन एबार देलाय बे आदैनि न'आव फैदो दादैया गैला दादै थाबा रोजाबोमोन से मागो खालि रुंसारि जाबाय एबार दा गैला दा जोंनो आरो गथ' गथाय हिनजाव फिसाखिनियानो रायजोदो ओंखारदो दे आदै मोसायाबा मानो फैदो मोसा है मालायफोरा एसेबां मोसादोंनो मोसानायानो दसे मोसा आखाइखौनो खबफाना हो लोगोआव थाफाना नों बे साइड साइडआव थाबाय थाबा मादै थां फै मोसा फै ओरैनो फायफानो नाङा फै मोसा फै गथ'आ मोसादो आंनि फिसाला जेना मोसायाखै एसे जुर होदों फै मोसा फै दे मोसानो होबाय आं आइथिं मोसाहैदां बेलाय कालसार दे बेलाय नोंमारदा Sana. Hei, biasanya bahagia lah. जोबलायबाय जास्लाबनो होआ समनि आंखालाव हायानो मोसास्लाबनोनो मोना थाब फोजोबना होयो आधा जायो आफादगिरिनि न'आव फैदो दा कसारि बारि गामिनि गोदानै सायख'जानाय आफादगिरि
फाग्लाया माइ दब्लायसे जालांबाय हलै आदा सिखारि बनजार खान्दा लाबोलै आदा बनजार खान्दा लाबो बिहामजो मुंलिखौ नागिरनानै फैदों आइफोर फैदों खबरदार आइफोर खबरदार आइफोर खबरदार जारा फाग्ला बिहामजो मुंलिखौ नागिरनानै फैदों आइफोर फैदों बिहामजो मुंलि आइफोर नै जों दा फैगासिनो दङ रबिराम बसुमतारिनि न'आव गामि कसारिपारा नोंथांमोना नुगासिनो दङ आफादगिरिनि न'खरनिफ्राय ओंखारनानै रबिराम बसुमतारिनि न' मोनफैबाय दैया नायलायदो नोंथांमोना Ada kora? Kora. Lupa. Leleng dana lah sekian dah. Leleng juga. Leleng akhirnya dah. Akhirnya. Leleng terakhir. Leleng terakhir. Tiga tu. Fagla ya, bihamzah mungli ke naikirna ne.
नै आर'बिराम बसुमतारीनि न'आवबो जोबलायबाय एसे जिरायदों मानसिफोरा मेंबाय जिहेतु एसे जानायबो होदों जानाय मुवा होनायलाय जाबायबो जागासिनो दं सोरबा लोंग्राया लोंदों आं भिडिअ खालामनांगौ आं भिडिअ खालामगासिनो दङ बेलाय आमाय ट्रेलायख' आगोलनि बाथ्रा गोबां मिथियो नाथाय दिनै फोरमायनो सानाखै उनावहाय फोरमायगोन थारैनो जोबोर मोजां जादों आरो एसे जिरायना लाजोबदों नैया साहा लोंदों जौ लोंनाया जौ लोंदों आं भिडिअ खालामगासिनो दङ आं भिडिअ खालामबाय थादों नोंथांमोना नुगासिनो दङ नैया जों दा दङ कसारिपारा गामिनि रबिराम बसुमतारीनि न'आव आङो आरो आंनि भिडिअखौ बारा गोलाव खालामालासेनो आंनि बे दथि खोन्दोखौ आं बेयावनो दोनथ'लायनो सानबाय मिजिंथियो नोंथांमोना आंनि गासैबो खोन्दोफोरखौ नायजोबगोन आरो सोरबा साननो हानाय आंनि भिडिअखौ आङो गोलाव बानायदों होनना बयबो बय न'खराव हाबनायखौ नायनो लुबैखागोन नाथाय आङो सेथि दिनखालि आं भिडिअ खालामैलाय आङो सेथि न'खर सानावबो न'ब्रै न'बा आंनि न'खरावबो हाबदोंमोन आं भिडिअ खालामनो सम मोनासै समनि आंखालाव आं भिडिअखौ खालामनो हायैलाय आं नैथि साननिफ्रायसो खालामनो हाबाय आरो नैथि आरो थामथि साननि दिनै थामथि सान बे थामथि साननि भिडिअखौ आङो बय न'खराव हाबनायफोरखौनो होदों नाथाय गासिबो न'खराव हाबनायखौ होजोबनो हायैनि जाहोना जाबाय आङो थामथि सानावल' भिडिअखौ खालामदोंमोन नोंथांमोना नायबाय थादों इयुनसिम आरो आंनि भिडिअखौ आं बांसिन गोलावा खालामालासेनो आंनि दथि खोन्दोखौ दोनथ'बाय आरो अननानै आं मोनसेल' खावलायनाय नोंथांमोननि सेराव आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम हायोब्ला नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना हो आरो माबाफोर कमेन्ट बक्सआव लिरनो गोसो दंब्ला लिरना होब्लानो जाबाय खालि भिडिअखौल' नायना दोननाङा लाइक खालाम हायोब्ला शेयार खालाम नोंथांमोननि लोगोफोरनिसिम आंनि दथि खोन्दोखौ आं बेवहायनो दोनथ'लायबाय स्निथि खोन्दोखौ जोबजासिम नायलायदो नोंथांमोना फारि फारि नुबाय थागोन सुपार हिट जाबोगासिनो दङ आंनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों।